नै माथो एन्टनिय'सो मा खालामबाय थादों बेलाय हारसिंलाय लोगोआव माथो रावबो गैया आयो बेसोरा अन्थाव बाथावनो जि बोरैबा मोनफाबाय आं बे एन्टनिय'खौ नुनानै आंबो बोरैबा मोनदों नाथाय बोरैबा मोनबा मालाय आं मा खालामनो बियो जे आंखौ मोजाङैनो सिनाया अब्लाबो आं दिनै बेजों रायलायगोन बेखौ हारसिङै दोननो हाया दे होमबालाय नोंसोर रायलायदो आं थांग्रोनोसै दे जागोन दे एन्टनिय' मा खालामदों नों बेवहाय हारसिंनो फावगालि हारसिंनो मा खालामबाय थादों नों ओरैनो बारहावा जागासिनो बेसेथो न' सिङाव थानो होननानै नों गाज्रि मोनाबा नोंजों जइन जाफानो हागोन नामा जेबो नङा दे थेंक इउ दालाय बहाथो जिरायनो नोंलाय जेबो नङा हाग्रायावनो जिरायगोन आं नोंलाय बहाथो थांदोंमोन आं फुजा नायनो थांदोंमोन बेसेबां थाबनो फैफिनबाय बांद्राय फुजा मेला बेरायनो गोसो जाया आं आरो नोंखौबो बेवहाय हारसिं जिरायना थानाय नुनानै नोंजों रायलायनो होननानै फैबाय आसा खालामो नों गाज्रि मोननाय नङा मानो गाज्रि मोननांगौ जाखो मोना बाखि मा खबर मोजाङैनो दङ दे बिदिनो मोजां जेब्लाबो मोजाङैनो थानांगौ खोनानो मोनदों नों थाबैनो भियेटनाम नङाबा थाइलेन्डआव नोंखौ लांगोन होननानै खोथाया बेसेबां सैथो बेफोरखौ आं जेबो खालामनो गोसो गैला डक्टरानो गिभ आप खालामबाय जेब्ला अब्लाबो आयुर्वेदिक हस्पिटालाव थांना नायदो खेबसे गोजान हादरनिफोरा मोजां खालामनानैबो हरनो हागौ माबाफोर चमत्कारबो जानो हागौ ना नायनोसै मा जायो बर्थमानथ' बेफोरबायदि थानानैनो मोजां मोनदों आं अब्लाबो एन्टनिय' मालाबाफोर हारसिं मोनोब्ला आंखौ कल खालामबानो जाबाय नोंनि लोगो हिसाबै आं नोंजों जेब्लाबो थागोन जेबो नङा दे नों बायदि सासे लोगो थानायाबो खाफाल गोनांनि बाथ्रासो थारैनो नों जोबोद मोजां फावगालि थेंक इउ एन्टनिय' नोंबो जोबोद मोजां आसा खालामो इसोरनि अननायाव नों थाबैनो मोजां जागोन आरो नोंनि गोसोखांथियाबो थाबैनो फैफिनगोन आइ एम सरि फावगालि आं नोंनो खोन्थानो हानाय नङा जे आंनि गोसोखांथिया गोमायाखै होननानै मानो होनोब्ला आं नोंनि गोसोखौ दुखु होनो गोसो गैया एन्टनिय' आंनि गोसोआ मानो बुंदों जे नोङो गोसोआव दं जोंनि गासैबो खोथाखौ जुदि नोंनि गोसोखांथिया गोमामाराखैब्ला बिनि आन्दोआव मा दं नों मा लाखुमादों बेखौखि आं नोंनाव सोंबा मालाय नों खोन्थागोन अब्लाबो आसा खालामो नों थाबैनो जोंनि जिउआव गोदोनि एन्टनिय' जानानै फैफिनगोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसे गुसुं जागोन दे मानो होनोब्ला फुजा बोथोर ना आं बेसे रेस्ट लानो लुगैयो जिलाफि जानानै उदै गाज्रि जादोंना आंनाबो बेनिखायनो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननांला दे बेनिखायनो नोंथांमोना आंखौ एसे बुजिनानै निमाहा होलायदो दे दिनैबो आरो नोंथांमोननि मस्ट डिमान्डिं बानलु बेदांनि केरेक्टारखौ जोंहा दिनै एसे गोलावै होनाय जागोन बोराय बुरैफ्रा एसे बरिंबो मोननो हागौ दिनैनि एपिसोडखौ मानो होनोब्ला सोरनिबा पार्टखौ सोरबा मोजां मोना आरो गासैयाबो लाब्रासो नालाय बेनिखायनो जोंहा बेबायदिनो लाब्रा सिस्टेम होनांगौ जायो थ' गेजेरावनो आं दिनै भाखौनो होफैबाय आंखौ गाज्रि मोना मानो होनोब्ला भिडिअआ गुसुं जागोन थ' गाबोन एसे गोलाव लाबोलायनोसै नामा ना मैयाबोथ' गोलाव लाबोखादों आं लाबोआ होननानै होमबालाय थेंक इउ बावहरदो आंखौ भिडिअ लाबोबाय थानायनि गुसुंबाबो अके बाय लोगोफोर बानलु बेदां नों बेवहाय मा मोनबाय थादो थांदो नोंबो फुजा नायहैदो आंनि गोसो आंखौ उनाव बदनाम होनाङा नोङो बानलु बेदां आंनि थाखायसो फुजा नायनो मोनाखै आंसो नोंखौ फुजायाव हगार हराखै होननानै नों आंनि बिमा नामा आं नोंखौ बिदि बुंनो हे बानलु बेदां नोङो मानो बिदि जेब्लाबो उल्थाल' बाप्पा जिलाफि बेफारिया मा एसे समायदोंलै बेसेथो बुरजा सेरसेयावलाय सेरसेयाव 240 बाप्पा गावनि मानसि होननानै खम हरनो हागोन ना हाया गावनि मानसि होननानै खम खालामनो हागोन नामा बिजनेससो बियो बेवहाय जोङो दान होनो दखान खुलियाखै निमाहा हो बानलु बेदांनि बुंनायखौ गाज्रि दामोन बिनि खुगाया दिनै गुग्ला जादोंनो बेनिखायनो जात बुंलागासिनो बाप्पा खुगा सिङाव गुग्ला मा जाना लानायमोन नोंला खोनाफेरालाय दालाय जिलाफिखौलाय लांगोन ना लाङा मानो लाङा जानोब्रा गामि खाथिनि मानसि सिनायनाय दखान होनाय नुनायखाय मोजांबो मोनबाय एसे रायलायनोसैबो ब्रा बिजनेस खालामनायाव मा सिनाखि मा न'नि मानसि बिजनेसाव फैसायासो रायलायो फैसा होनानै लानानै थां बेवहाय सिनाखि मानसि होननानै जों रायलायबाय थाजाया नङाबा बिजनेसफोरा बरबाद जायो नंगौबोथ' आरो दे जायखिजाया सेरसे हरबानो जाबाय जागोन दे आच्छा ओमफ्राय एसेसो खम जाया नामाब्रा दामफोरालाय 200 थाखा लादोब्रा 200 थाखा लानायाव जोंहा जेबो प्रब्लेम गैया नाथाय जिलाफिया एसे खम मोनगोन बास ओइ साला बानलु मा एसे खेबदांदांब्रा मानसियालाय बानलु राजासो जाखो ना बानलु खेबदांसो जाखो ना बानलु कहेसो जाखो ना बानलु बोरदोनसो जाखोब्रा नोंलाय जियानो जादोला हाजिराखौ मोजाङै मावबानो जाबाय बानलु बेदां आरो जोंलारि बानलु बेदांनि हाजिरालाय बेसेब्रा बियो हाजिरा मावाखै आंनाव ओरैनोसो फैथ'दों बाप्पा बिदिसो होमबा दे होमबालाय जोंहा एसे फुजा नायहैनि नोंसोरा थाथ'दो ओइ बादालि सनाव
जिलापिखौ जानो लुगैबाय नामा नों जानो लुगैयाखै जोंना जुनियर टफिरा मा खबरलै जिलापि जानो लुगैथारबाय खोमा मोनसे जानानै होदो नामा आं दानो जानो लुगैयाखै न'आव थांनानैसो जाहैगोन आच्छा दे होमबालायथ' दसे बेरायनानै थांनोसै बानलु बेदां नोङो कास्टमारफोरजों मानो मोजाङै रायलाया बिसोरलाय मानो खमाव बिनांगौ जाखो गासैबो बुस्थुनि मोनसे लिमिट थायो ना बिनि एसे बारा ना बिनि एसे खम जिलापिनि दामा 240 नालाय 240 होनांगौ मानिबालाय खमाव बिनांगौ नों मानसियानोथ' माबायदि मानसि बिजनेसाव एसे एनैयाथ' कमप्रमाइज खालामखानांगोन ना आंनि बेलायाव बिदि नङा थाइसेनि ना खम ना बारा माबायदि दखान होनानै जागोन नों देनां मा आंखौ दखान होनो हाया सानदों नामा थाबैनो लाक्जारि ब्रेन्डनि मार्केट मोनसे दिहुननो नागिरदों जोंहा नंगौ नामा औ ना बेवहाय खम जागोन ना बेवहाय बारा जागोन फिक्स रेट गांसेयाव 2000 3000 4000 जागोन बेवहाय डिसकाउन्टबो गैया बायनो हाग्राफ्रा बायगोन बायनो हायिफ्रा गेटनिफ्रायनो गिदिंनानै थांफिनगोन नोंसोरबायदि माहाजोननि इग' एटिट्युडखौलाय जोंफोरालाय मा बुजिनोसै जोंफोरालाय बिदिनोसै नोंसोरबायदिजोंलाय बहा जोंलाय समान जाफानो हानो बेनिखायनो आंजों लोगो जा आं नोंखौ बुंखादों माथो आंजों लोगो जा होननानै जोंफोरबायदि गैजारोङिफोरा नोंसोरबायदिजों माहाजोन जानो समाया आरो आङो लासिंसिंनो लाजि फोनांजाबाय थानो हाला आच्छा ओमफ्राय जापानाव थांनाया नोंनि अननायाव गासिबो थिग जाजोब्बाय बेनिखायनो नोंखौ हाजासे थेंकिउ होबाबो बियो खमसो जागोन बेवहाय नाटक खिन्थिबाय थानाङा नोंनि थेंकिउ आंनाव जेरावबो उदाया हाजिरा मावफैलायबाय नामा नोंलाय खुसेर थखन आरो आं जेराव दावदै नागिरनो फैयो बेवहायसो नोंखौ नुबाय थायो दाउ बिमासो जाखो ना हांसो बिमासो जाखोब्रा नोंलाय बावगारबाय नामा दाखालिनि साजाया दाखालिथ' दावदैखौ आं नोंनि मोखाङावसो गारलादों एबारबा दावदैया बबे बबे गुदुङाव हाबगोन तालखौनो मोननाय नङा नों माबे गुदुङाव सोगोन नोंलाय दावदैखौलाय नोंनि मोदोमाव जेसेबां गुदुं दङ गासिबावबो दावदैखौ सोनानै होजोबगोन आं बे गन्थङानो जा खुगायानो जा खोमायानो जा जायखिजाया जेराव गुदुं दं बेवहायनो दावदै सोगोन आं दिनै मिथिबाय जाबाय नोंसोर नांलायनाङा बे जिलापि दखानाव नांलायनो मोना आंलाय मा नांलायदोंब्रा आं जेराव दावदै नागिरो बेवहाय नुबाय थायोबा बे थखनखौ मोनबाय थायोलै बेयो नोंनि खाथियाव गोसोसो थोबाय खोमालै बेयो नोंखौ बिदि नङा नेवला बानलु बेदा आंखौ गोसो थोआ बेवहाय आं जोंलारिखौ गोसो थोयो थोआ नों सोर आं नेवलाब्रा आं नेवला बाखुराखौलाय मानो होनफादिया नेवला बाखुरा होननानै बुं मानसियानोथ' दुगैना दुगैया गस्ला गांसेखौनो बेसेबां गानफ्लेबाय थायो बे गस्लाया आंना गोदानसो फुजानि मुङाव लादों आंहा बेखौलाय नोंहालाय मानो नोजोर होलायखोब्रा नोंसोरबायदि मानसिखौ आंहा नोजोर होनो मेगनानो गैया अब्लाबो नोंनि बे गस्लाया बिराद गाज्रि ना गेसाव मोनामदों सुनानै गारहर बानलु बेदां मानो बिदि बुङो नों आरो नेवला आं दावदैखौ नुवाखै बहाथो गोमानानै थालायखोब्रा आं बेनो फुजा जानो आखाइ खरस होनो नागिरदोंमोनलै मानसियानो गोमाबाय बा नोंबो फुजा जानो खरस होनो हालायथारलायबाय होमबा सोरनिफ्राय सिखाव खावलायखो नों मासे गाज्रि नोङो बानलु बेदां साला थखन आंलाय मानो फैसा खावनांगौ जाखो आंबो दाना इनकाम खालामो मिथिबाय मालायजों थाफा मालायजों थाफायानो जा मालायनि खिथु सोलायानो जा बे आंनि बिजनेसब्रा थखन नों जेबो बुंनाङालै बांद्राय खोथा बुंनाङा मिथिबाय नङाबा मासो होननानै बुंदों नङाबा मासो होननानै बुंदों बापरे माबायदि थाललै बियो थखना आंखौ बुनोसो नागिरबाय नामाब्रा रिकुवेस्ट खालामगोरनाय बुंलाय नों बांद्राय उतपात खालामबाय थानाङा मिथिबाय आं नोंखौ सिगाङावनो बुंखादों नों बायदि मानसिया आंजों रायलायनो थाखाय क्वालिफाइड जाथ'वाखै होननानै सिगांग्रो क्वालिफाइड जा बेनिफ्राय आंजों बाथ्रा दान्थेलायफै मिथिबाय हे मा एसे दुगाब्रा नोंलाय फैलाय बुलायनो आच्छा हांख्रायनानै लाखाबाय नों आंखौ बुलायनो थाखाय उनावहाय आंखौ वार्निं होखायाखैमोन होननानै दाबुं प्लिज दिनै फुजानि समावबो नोंसोर बुलायनाङा आरो नोंबो एसे एसेखौनो मानो रागा जोङो आंखौलाय मानो बुंदों नेवलाखौ बुं मा सोमोन्दो दं नोंहा नेवलाजों बिनि साइड लानो आंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया होमबाबो प्लिज ना बानलु बेदां आंनि दखानाव बेफोरबायदि दावराव दावसि खालामनाङा नोंहा बहाबा थांनानै दावराव दावसि खालामनोबा खालामहैथां नाथाय बेवहाय नङा आरो नेवला नोंनाव दावदैया फैयाखै ओमफ्राय आं दावदैखौ नुवाखै आंहा बेखौ नोंखौ नुदों खोमा सानदोंलै नों दखान होनायखाय दे होमबालाय आं थांनोसै दावदैखौ नागिरहैनोसै जेब्लाबो दावदैल' नागिरबाय थागोन मानो मोदोमाव बिजिजों सुथानानै लायाखै नों दावदैखौ लानोलाय सानदोंमोन दावदैया आंखौनो सैयाबा माथो
माथो खालामनोब्रा नों बायदि मानसिखौलाय सोर सैनो नों बायदि मानसिखौ जाय लागोन बियो मेगन खानासो नंगौना बे नेवलाजों जाय हाबा जायो बे मानसियानो मेगन खानैसो जाखागोन ना बे बानलु बेदाङा थिगखौनो बुंदों नों बायदि नेवला उदै खंख्लाखौ आं हाबा लानांगौबा आं फाग्लिसो जानांगोन बे आंनि मेगन थाइनैया ससमा गाननाया ओरैनो बरबादसो थांगोन नाथाय नेवलाया एसेबांबो गाज्रि नङा खोनाबाय आं एसेबांबो गाज्रि नङा हे नों बायदि मानसिखौ ना नोंनि सायखंखौनो आं एसे बुग्लिनो लुगैयो मिथिबाय दा नों आंखौ फुजा थिलियाव नागिरबाय थानाङा लासिंसिंनो आंहा फुजा नायनायाव आंहा डिस्टार्ब जायो नङैनो आंखौ नोङो मानो सोंबाय थायो मानसिफोरा बुंगासिनो आंखौ नेवलाया नागिरदों होननानै नोंखौ नागिराबालाय सोरखौ नागिरनांगौ जाखो नों आंनि आं नोंनि अराय थैस' थांस'नि बबे नाटकनि डायलगखौ खावनानै बुंखो नोंलाय नोंबा माला थैगोन दावदैयाबा माला थैगोन नोंजों मा लोब्बा बेहा ओइ साला खुसेर थखन नों जेबो बुजिया ओइ दावदै थौ नोंनो मा नांगौ आं गासैखौबो होगोन नों गुगुनि जायो जुलाफि जायो मिथा पान जायो दिन्दुलायाव गिदिङो आव गाखोयो नागरतलायाव गाखोयो झुलायाव झुलियो आव खेला गेलेगोन मा गेलेगोन आं गासैखौबो होजोबगोन आंनाव बिराद फैसा दं जियानो जाया मानो आं नों बायदि मानसिजों रायलायाबो नों बायदि मानसिजों आं फुजायावबो गिदिङा थामै थौदो थांनोसै जोंलारि नों दखानाव हारसिंसो दं औ एला ए थखनाबो दंफायो हाजिरा मावदों अहो बानलु बेदां नों हाजिरासो मावनो फैदों होमबा नोंबो फुजानि पकेट खरस मोनाखै नामा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायना आंनि सिगाङाव आं बे दखाननि गासैबो बुस्थुखौनो बायजोबनो हायो मिथिबाय नंगौ नामा बानलु बेदां ओमफ्राय नोंसानि नामथै जाथियालाय आंहालाय मा सोमोन्दो बिसोरजोंलाय आंनाव जेबो सोंनाङा आं मेसेन्जार नङा नोंबो माबायदिथार गथ'आनो थौदो थामै थांनोसै जोंलारि आं दसे उनाव फैगासिनो जागोन दे ओमफ्राय नोंना दावदैया मानोथो दावदैखौ लोगो मोननाय समावनो पकेट सिङाव सोनानै लायासै माथो बुंबावनोलै मुला गुफुर बिराद फसायबायलै आं दावदैखौ गोदो मोजां मोनामोन आं बादुलि होननायखाय नाथाय हारसिंनो फसायलांबाय नाथाय मा खालामनो आंनि देहानि थाखायनो आंखौ मोजां मोना रावबो आंखौ सिखावल' सानो बयबो आंनि गोसोआ जे बेसेबां मोजां बेखौ रावबो मिथिया जियानो जादों आं दावदैनि खिथु खिथु थांनोसै नोंसोर थादो आरो नों मानो जेरावबो नांलायनोल' नागिरो मानो खुगाफोरखौ एसेबो सामलाया नोङो बानलु बेदां माबायदि सामलायनांगौ आंनि खुगाखौलाय नों फोरोंलाय माबायदि खुगाखौ सामलायो माबायदि फोरोंनांगौ जाखो आंलाय जायखिजाया मानसिफोरा माबा मोनसे बुंबा बेनि उल्था मिनिं बुंनाङा नोङो गासिबो खोथाखौनो नेगेटिभ साननाङा आरो मा नेवलाखौ एसेबां बासियो नोंलाय आं सिखाव मानसिखौ बासिखायो आरो मानसिफोरा आंखौ नोंनि दखानाव हाजिरा मावनाय मा मावनाय होनगासिनो माबा दखाननि जिलापिया जुनानै हरनोबा हर आंनो आं हरा माथो नोंनो बेवहाय आंनो ओरैनो नाङा नोंनो आं ओरैनो फैसा होना दखाननि जिलापिया माबार जुनोबा जु बेवहाय आं नेबाय थाया नङाबा आं गावनो जुनानै लांजोबनोसै माबायदिथार बे मानसिया माबार 10 मिनिटल' टाइम होगोन आं दसे सिगारेट सोबना फैनि बे मानसिया मानो एसे डिस्टार्ब खालामो आंखौ दा मा खालामनांगौ आङो हरा आङो ओरैनो जिलापिखौ गारैलाबायगोनसो बियो मायदि समायनालै गेजेरनि जारौआ दां जारौ नङा आं हौवासो माथो मोजांथार नुदों सिख्लाफ्रा पात्ता मोनबावा मा मुंलै जारौ नोंना मानो नांगौ आंनि नामखौलाय लोगो जानोब्रा फन नाम्बार दंबा हरलाय होआ माथो आं एथ' साइज सिख्लायानो बेफोरबायदि नामाब्रा थौ जिलापि जानोबा जाया माथो आरो आंखौ एदावबाय थानाङा आफानो खोन्थाहैगोन पापा कापरि नामाब्रा नोंलाय दाउखा राजा नायानो बिसोर आंखौ एदावदों मानो एदावदों नोंसोरो साफ्रा गथ'फोर दानो खानाय गोमोनखौ फुजोबनानै होगोन आं माबा थांनोबा थां आरो नों दाउखा राजा मानो नोङो बिदि गाननानै फैदों नों मानो दखना गाननांगौ दखना गाननायखायनो नोंखौ एदावदों माबा न'आव थांनोबा थां माथो जानोसैब्रा नै आं दखना गाननानै मोजां मोनो नालाय गानदोंब्रा होमबालाय मानोथो दालाय सेंग्रा गथ'फोरजों एदावजादों नोंलाय आसिंसिंनो जात खालामबाय थानाङा नोङो लोगोफोर थौदो बेलेगथिं बेरायहैनोसै नुबाय फामे माबायदि गथ' बिसोर बुंबा खोथाखौनो मानिनो नागिरा आरो दखनासो गाननानै फैलायबावदों माथो बेवहायबो मोसानाय जागासिनो जानो आरो सोर मोसासो गारदों दावराय नों आंनि उन फैलायबाय बारहुंखा अखा हादों बेनिखायनो जोंना बसआ गासैखौबो न'आव लानानै थांनो खोन्थादों नोंजों आंजों दाउखा राजा आरो एमाव राजा सानैखौबो नागिरनानै लानानै थांनांगौ दाउखा राजाया दासो दखना गाननानै देलाय थाबाय लांबाय आरो एमाव राजाखौलाय बहा नागिरनानै मोननो बे
फैसाखौ होनायालाय होबायमोन फन हरबाबो नट रिसिभेबल जागासिनो दावदै थावदा न'आव बारहुंखा फैगासिनो बारहुंखा फैथों बाङै फैथों आंहा जेबो मिन्थिथाराहाय जायखिजाया नों आंनि नोजोरनिफ्राय थांनोबा थां नङाबा आंजों मानसिफोरनि सिगाङावनो बुजागोन गावनि जानो गोनां स्वामिखौनो बुयो नामाब्रा आं बुगोन दै नेवला आंजों दंफायो दावदैया नों सिन्था खालामनाङा आरो जों जमा थांखागोन दिनै बेनिखायनो नोङो अख्रा खालामनाङा आं अख्रा खालामाखैब्ला बेखौ लाब होननानै बुङो लाब नोम्फा खर'नि लाब आंखौ नोङो रागाबो जोंहोनाङा मिनिनो होनोबो नाङा दै नोंनि बिदि आखलखौ आं नायनोनो बाबाय मानसि सैया खालामोब्ला मानसिफ्रा दावदै आंखौ गोसो थोयैखौनो जिमाव थांनो थांलै महर मोजाङाल' मानसि नामा महर मोजां नङाबाबो हिनजाव लागोन आं जाय मानसिफ्रा आंखौ जिमाव थांनो खोन्थादों पाक्का बिसोरो महर हिनजाव महर मोजां हौवाल' नागिरखायो बायदि मोनदां थागोन आंहा बेबायदिनो आरो अमा बसनि बिनानावखौ हाबा खालामगोन माहाजोन न'खरनि बिजामादै जागोन